फामि थेंक इउ स' माच लाइक थेंक इउ गोजोननाय थाबाय मा नागिरखो होनदों आदसा अ नुदोंना फामि नुदोंना थांबायसो नामा दासो खोनाबाय आदसा आं मुटसो खालामखादोंमोन आरोना ओमफ्राय बैखौ लिरदोंमोन आं दे ओमफ्राय बैजों फैफिनदो आं बेखौ फिन होनानै दोननि दसे दासो खोनाबाय आदसा दे मा ओंख्रिमोन नोंहा फामि ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आं मेथाइ जानोसै नै उन्दुनो ओंखारबाय मेथाइ जानोसै आं ओमफ्राय सोरबा दंफैयो माथो उन्दुनो जानोसै मेथाइ सुखुवाखैलै बोरैबा मोनदां खामानि मावनाया मेंसोगारदों दिनै ओंखाम जाखांबायबाबो हेल' आब' गुड इभिनिं सेम टु इउ आबै थेंक इउ स' माच वेलकाम गुड इभिनिं सेम टु इउ आबै थेंक इउ स' माच हाय ग्रेन्ड मादार थेंक इउ स' माच आं खाजा जानोलै नै एसे माथो खाजाया एफा गोमो आरोना ख्राव ख्राव होनखाथारो जाय गोदानै फैदों अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामहोदो दे सनाफोर राजिफोर आं दंसै फामि जादो न' जादो जादो न' दौबाय आं दौबाय गाव लाइक दन आबौ होनदों आरो थेंक इउ आबै सना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मादै मा ओंख्रि होनदों आरोना जोंहा आबैखौ फामिया मा जाखो आबौ लुबैबाय लुबैथिनो मेथाइ जादों नै आबै खामानि मावनायनि थाखाय मेंदोंलै बिराद ओंखायनो मेंनायानो जाबाय इमरा पाठान थेंक इउ मस्ट वेलकाम आंनि लाइफआव सफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम मेरे लाइफ में आने के लिए आपको स्वागत है थेंक इउ स' माच ब्रादार थेंक इउ दहाय दसेबो सफैया थब्ल' नों दहाय दसे सफैया थब्ल' नों आङो दहाय मोनायावसो सफैखादों मबाइलाबो कारेन्टबो गैया मबाइला दानिसो कारेन्ट फैदों आरोना 1 घन्टासोल' जादों दिनै फुंनिफ्रायनो कारेन्ट गैया आरोना मबाइलखौ गालांबाय चार्ज होनानै दुब्लियावबो लांफानो हायासै ओंखायनो थांनो हायासै रावनियावबो लाइक डन थेंक इउ थेंक इउ स' माच इमरा फाथ' थेंक इउ इमरान पाठान थैंक यू सो मच बोरो लैंग्वेज नहीं आता है अच्छा नहीं आता है ना आप पता है क्या बोलने के लिए पता है तो आप बोल के दीजिए ना थोड़ा सा आता है क्या बोरो लैंग्वेज नहीं आता है तो मैं हिंदी में बोलना पड़ेगा है क्या ना फामि ब्लू हरलाय दसे आंनाव थब्ल' जागोन दे फामि दे स्टेन्डार्ड मडेरेटरखौ ना जागोन फामि आं हरनि दे
अके फामि दे चेक खालामहैदो। ओमफ्राय मा होनदों ओंख्रिया खुमब्रा आलु लगाय मोन्देर ना फ्राय आलु खांखरखला बाजासो दाउदैबो आरोना जा गोथावथार दे। इमरान हंस रहा है आपका बोडो है इसके लिए हंस रहा है ना। थैंक यू। मैं हिंदी बोलने का ज़्यादा नहीं आता है, थोड़ा थोड़ा आता है तो भी बोल सकता हूँ। बोल रहा है ना थोड़ा थोड़ा। कोई गलती बोलेगा तो मुझको जो क्या बोलते हैं इसको। माफ करके दीजिए है। ओमफ्राय गोथाव मादै होनदों आरोना लाभ इमोजि गोथावनो। हेल' इमरान होनदों आरोना। ओमफ्राय हिंदी में बोलो या गुजरात में बोलो पर बोरो नहीं समझ आएगा। अच्छा ओके ओके मैं हिंदी में बोल के देगा बोल के दीजिए। ओमफ्राय जोंहा मा होनदों होनदों आरोना। थैंक यू सो मच इमरान थैंक यू। मुझे भी थोड़ा थोड़ा आता है लेकिन ज़्यादा नहीं आता हिंदी बोलने के लिए। ओमफ्राय समायना हाय बोला है हाँ होनदों हाँ थैंक यू। ओमफ्राय अभी हंस रहा है थैंक यू सो मच इमोजी देने के लिए। इमरान प्लेन बैक मी इमरान प्लीज बैक मी इमरान आपको समायना ब्लॉग ने दोस्त बना लिया है उसको भी रिटर्न करके दीजिए। आपको मैं मॉडरेटर दे देंगी। हाँ अभी पिन डाल दिया है ना मुझे इस पर जाके कमेंट करके दीजिए हैं सब करके दीजिए उसको भी रिटर्न मिलेगा वापस। जोंहा कहाँ से हो इमरान ओके बोल रहा है थैंक यू जी थैंक यू। ओमफ्राय जोंहा आबैनि ब्लगा थांखो ना माखोथाय। एक बार कमेंट करके दीजिए है। ओमफ्राय फामि मा ओंख्रि होनदोंमोनलाय सना नोंसिना। फामिया गावनि ओंख्रिखौ खोन्थायाखैमोन नामाथाय सोंदोंमोन नामा आंनाव आइडिनि सोलायनायखाय थाल मोनासै। दाहाय ब्लु लाखिफिन बिनिखायनो थब्ल' जानला मोनला होनजायो ना मा होनदों होजायानो होनदों। लाखि दा फैबा ओंखायनो सोंदों आरोना माने बिसोरो नायखोमानानै खालामो आरोना मानसिफोरखौ आं दा बोखारफिनगोन फैफिनग्रोथोंसै आरोखि ना। ओमफ्राय दं आबौ खोनासंदों दां दे आबै सना थेंक इउ। ओमफ्राय जाबाय नामा ओंखामालाय आबैयालाय। ओमफ्राय ना बाथोनल' थब्ल' दे गोथाव दे फामि दे न' खनसे दौहरबावनोसै आं जादो फामि एसे उनाव जादो हा होन हा। ओमफ्राय नोंसिना मा ओंख्रिमोन डाबल सोंबाय आरोना दालिसोमोन फामि जोंना। ओमफ्राय गुमा गोथाव बाथोन समायना ब्लग वीडियोफोर कमेंट कर दिया हाँ ओके थैंक यू समायना आपको रिटर्न किया है ना
थेंक इउ स' माच समायनाखौ ब्लक खालामबाय होनना बुंहरबाय आरोना जोंहा फामिखौबो। मेरे भी आपका वीडियो पर मैंने कमेंट किया है। ओके ओके। कमेंट आपको भी कमेंट किया है क्या? 2 मिनट में कमेंट शो हो जाएगा। ओमफ्राय तेरे भी आपका दावखोलांबाय कमेन्टआ। औ होनदों आरोना जोंहा फामिया। ओमफ्राय तेरे भी आपका वीडियो पर मैंने कमेंट किया हूँ। थेंक इउ। ओमफ्राय गोथाव बायद' ना बाथोनजोंनो ओंखाम खहाबखायो। नंगौ आरोना बिराद गोथावखा। थेंक्स इउ स' माच इमरान बोला है। ओमफ्राय मादै सानावसो बेदर जादों बेखायनो दा ओंखाम गुदुंजों ना बाथोन जासैल' होनदों। गोथावथार बरिया। इमरान अके बोला है थेंक इउ। ओमफ्राय जिहा ओमफ्राय गोथावहाय गाब' आब' गुमा गोथाव बाथोना बिराद गोथावलै माने नामानो गोथावखा। इमरान थेंक इउ इमेजे देने के लिए थेंक इउ सो माच। और आबलू ले लो अपना एप्स थेंक यू। ओके वापस कमेंट की दीजिए। इमरान पठान थैंक यू सो मच मुझे मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए आपको थैंक यू। ओमफ्राय जोंहा थब्ल' आंबो जि जानो लुगैगासिनो गुमा गोथाव बुहुद मोना आदसा बाट मोना आरोना बेयाव मोना आरोना आदसा मोना आरोखि ना माइबारियाव। ओके थेंक यू इमरान इमेज देने के लिए। ओमफ्राय कहाँ से हो इमरान आप कहाँ से हो आसाम आसाम का है। इमरान का भी आसाम का है ना। मुझे भी आसाम का है। आसाम का बहुत बड़ा लोग रहता है ना। ओमफ्राय आप कहाँ से हो आसाम मेरा नाम। ओमफ्राय माइन बेंगालर से हूँ। जोंहा इमरान फारुकआ बेंगालर का बोल दिया है ना। बोल दिया था मैं बेंगालोर से हूँ बोला है। ओमफ्राय अच्छा इमरान बोला है आपको भी। ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट खालामदो आरोना सनामोन फामि। ओके बोला है इमरान ने। जोबोर गोबाव जाबायमोन आङो रायलायफेरैयाबो बावलाजोब्बायसो। मेरे को भी सिखा दो बड़ो भाषा मेरे को सिखाना है। ओके आपको भी सिखाना पड़ेगा ना। धीरे धीरे आपको भी सीख जाएगा। लाइव स्ट्रीम में आएगा तो बहुत आदमी लोग मिल जाएगा ना। धीरे धीरे हो जाएगा बोलने के लिए। ओमफ्राय आबौ नोंनि फामिया सोर जाखो? बेनो आबै सना बेनो आंनि फामिया। बेलाय बेयावनो दङ रायलायबाय थागासिनो फामि सनायाबो नोंसोरजोंनो समान दङ। ओमफ्राय जोंहा इमरान ओके हंस रहा है। इमरान ने बोडो भाषा आता है मुझे को भी थोड़ा मालूम है ना इसके लिए बोलने के लिए आता है अभी।
अब कभी थोड़ा आता है ना इसके लिए थोड़ा-थोड़ा बोल दे बोल के दे देता है ना। हाँ, बोल रहा था आस्सा बेसो होनदों आस्सा आबै आबैया मिनिफैबाय आरोना दासो। दिनैसो मिथिदों खोमा आबैयाबो जोबोद गोबाव जाबायना। थब्ल' मादै मिथियाखै खोमा होनदों। औ मिथियाखैबो आरोना मादैया मिथियाखैमोन। मादै होनदों आरोना। ओमफ्राय मादै होनना मिनिबाय। ओमफ्राय जोंहा इमरान नहीं आता है। नहीं आता है ना? अच्छा नहीं आता है ना? तो भी थोड़ा-थोड़ा कमेंट में रिप्लाई किया है ना इसके लिए अ, कोई भी मैसेज आएगा तो थोड़ा देख रहा है ना इसके लिए मैं बोला था आपको भी। मैं मोए मोए अच्छा आपका मोए मोए जी अच्छा थैंक यू सो मच माय माय जी थैंक यू। मैं मोए मोए जी आपको मैं दूसरे आईडी सोच रहा है इसके लिए बोला नहीं है। तो आपका मोए मोए जी है ना? अरे वाह! मोए मोए थैंक यू सो मच थैंक यू। लव यू टू मोए मोए जी थैंक यू सो मच। मुझे क्या बोल रहा था इमरान बोला है ना इसके लिए मैं दूसरा आईडी से सोच रहा है आपको। दिनैसो मिथिदों आं आस्सा जोंहा आबैया। ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा? इसका मतलब खाना खा लिया क्या? अच्छा हाय इमरान जी। इमरान थैंक यू इमरान थैंक यू सो मच। इमरान कभी-कभी असम में आएगा क्या? असम में आता है ना? बहुत दिन से लोग मिला है ना आपको भी बहुत दिन हो गया अभी फिर बहुत दिन हो गया है। नों सिनायो थब्ल' होनदों आरोना आस्सा सिनायो। जोंहा माइ फेस लाइभमोन नामा बेना? अरे मैं इमरान नहीं हूँ कोई दूसरा नहीं। हाँ? अरे मैं इमरान नहीं हूँ कोई दूसरा नहीं। आच्छा मिसा बेरदावलांदोंसो। मोए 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 जी थैंक यू। आसाम में नहीं या था मैं भूटान एयरपोर्ट पर आया था 2 घंटे के लिए। अच्छा 2 घंटे के लिए? अच्छा मेरा फ्लाइट से क्या बोल रहा है? मेरा फ्लाइट लेट हो गया था ना भूटान में। अच्छा ट्रेन से आ गया। अच्छा इमरान 25 मा होनदों? नोंनाबो माथो थब्ल'सो नामा? आब' गोदान नामा? आच्छा नों मिथियाखैमोन आरोना जोंहा आबै नोंनाबो माथो थब्ल'सो नामा आबौ गोदान नामा? आच्छा दासो मिथिदों आरोना जारलासोलै होमबालाय होत्स तेरिकानो बिदिसो जाबाय होमबा घटनायानो। क्या बोला था?
खाना डिनर 10 बजे। अच्छा, खाना पीना का 10 बजे को खाना पीना होगा ना? अभी 10 बजा नहीं है ना? कितना बज गया अभी? 7:42 अभी बज रहा है ना? ओमफ्राय ए थरा बड' मुस्लिम हाय सायुद मालूम हाय सायुद आप थोड़ा बड' मालूम हाय सायुद ऐसा समाइना क्या बोला था आपको? थोड़ा थोड़ा बोलने के लिए मालूम है ऐसे बोल दिया है ना? थैगोनलै फामि ओरैबायदि घटना जादों आरोना नामखौ मिथिलायाखै आरोना जोंहा आबैनि ब्लगआबो जोंनि माबायाव लाइभआव बारा फैनाय जायाना ओंखायनो मिथिला आरो बियो दा ओमफ्राय नाम गोदान होननानै जा मिनिफ्लांबाय आरोखि ना बेखौ नहीं आया तो 2 फ्लाइट से ही था मैं तब लेट हो गया था। अच्छा तब लेट हो गया था। अच्छा इसके लिए तो लेट है गया है ना? दिनैसो मिथिदों आबैया थब्लं दिनैसो मिथिखादों आरोना इमरान फाटकआ बर'सो बायदि बायदिया इमरान फाटकना सिबलायबावासो नै गथ'फ्रा बिदिनो बिराद जासोगारो ओंखामखौनो जानो हायासै आं दिनै माथो जाखोथाय मैथा गोखै बाथोन दंबावोमोन नालाय थेंक इउ इमरान फाथन थेंक इउ स' माच औ बायदय औ बिया दय होनदों आरोना औ थब्ल' होनदों आरोना फामियाबो ओमफ्राय अके बोल रहा है इमरान ने ओमफ्राय जोंखौ मिथिजोब्बाय मादै मानसिफ्रा थब्ल' फामि नामै होनदों औ ओमफ्राय थोड़ा नहीं पूरा हूँ मुस्लिम अच्छा थोड़ा नहीं पूरा मुस्लिम पूरा हूँ मुस्लिम अच्छा पूरा मुस्लिम है आपका मुस्लिम थोर गावल' ख्रेव ख्रेव जानाय फाफिया फामि दे नोंबो जा सना जा ओमफ्राय काहेन ना क्या बोला था काहेन यार नहीं आता इस सीख रहा हूँ अभी अच्छा सिखा दूंगी आपको भी आच्छा आंहा दिनैसो मिथिबाय होनबाय आबैया नंगौथ' आरोना मेरा लैंग्वेज गुजराती है मुझे गुजराती नहीं आता है भाई कैसे बोलता है खाना खा लिया गुजराती में क्या कैसे बोलता है अभी मैसेज कीजिए कैसे बोलेगा बोलो मुझे को भी सिखा दे बर' लैंग्वेज में बोलता है ना ओंखाम जाबाय नामा बोलता है खाना खा लिया है बोला था हाँ बोला है ओ मादै इमरान इसरा इमरान खान राइट राइट जवाब दिया ब्रो राइट जवाब दिया ब्रो ओके ओके kami sona Inton
कमेन्ट श' जायाखै नामा? फामिया नायखोमा फैयासै नामा? जोंहा फामि ओमफ्राय फैया कमेन्टखौनो हरनो हायासै नामा? कमेन्ट हाबबाबो नुवा दै सोरनिखौबा बोरैबा जालाजोब्बाय। आंना दहाय प्रिया बाजैनाव थांबाय बेनाव कमेन्ट गैया। माब्रै जाखोथाय कमेन्ट ब्लु गैयाबानो हाबैया कमेन्टआ आंनासो चेनेला माबा प्रब्लेम जाबाय नामाब्रा। कमेन्ट ब्लु गैयाबानो हाबैया सोरनावबा। अ बिसालावबो हाबहैयाखै। आदसा बिशाल ब्रनाव हाबहैयाखै ओमफ्राय प्रिया बाजैनावबो हाबहैयाखैगोन नुवाखै खोमा आं नुदोंगोन। नुवाखै सानैबो नुवाखै बिशाल ब्रआबो नुवाखै प्रिया बाजैयाबो नुवाखै सानैनि लाइफआव हाबैदोंमोन आं दहाय गैयाब्रा। लाइन गैया नामा होनदों फामिया ओमफ्राय फामि लाइन दङ ओमफ्राय आं उन्दुग्रायाव लाइन बोआखै आङो लायाखै। ओमफ्राय जोंहा गुजराति इउटुब इम'जि थेंक इउ गुजराति क्या बोलता है इमरान फाटो गुजरात में बोला था हाय जेमेन हाय जेमेन दे दो अच्छा जेमेन दे दो मतलब कि बात जमीन चाहिए क्या आपको देने के लिए बोला था ऐसा ही क्या ना ओ क्या बोलता है बाहर खाना खा लिया ऐसा ही बोला था ना जेमिन अच्छा जेमिन बोलता है ना बात को चावल को ऐसा ही बोलता है ना चावल खाना खा लिया ऐसा ही ना इसका मतलब बायाची खाना खा लिया जा मेरी तू ओहो ऐसा ही ओके थैंक यू भैया थैंक यू इसका मतलब बच्चाए खाना खाना दा लिया जा मेरी थू ओहो ऐसा ही बोला था ओमफ्राय बिशालनाव जोंनाबो हाबाखैमोन मैयासो हाबदों आं गल गोजाना होदोंलै नै एसे ओमफ्राय इमरान बाहाय ओमफ्राय जोंहा नै प्रिया नै सफैबाय प्रिया बाजैनावहाय दहाय हाबदों प्रिया बाजैया गाहायनि माबायाव थांनानैसो कमेन्ट हरबायना रायलाय माने आं भिडिअ खालामनाय बबेबा गोजानाव दैमा हाजो बारनानै बे भिडिअखौ नायनानैसो हरबायना हेल' एक्टरनो थेंक इउ गोजोननाय थाबाय प्रिया बाजारनिसिम रोजा रोजा साबायखर मासि मोजां रायलायदों बै मानसिया थब्ल' सिनायखानाय बादि सिनायखानायखासो आदसा आदार आसाम मेन मानसा कैसा है अच्छा ऐसा ही बोल के देता है ना अच्छा आदार आसाम मेन मासूम कैसे है अंदर में ठंडा लगता है यार बहुत ठंडा लग रहा है सभी जगह में ऐसा होगा रूद भी ज़्यादा नहीं है ना इसके लिए बहुत ठंडा हो रहा है ओमफ्राय लाइक डन थेंक इउ प्रिया बाजाय गोजोननाय थाबाय आं नोंनियाव दहाय थांबाय कमेन्टआ हाबहैयाखै आरो ना हाबदोंब्लाबो कमेन्टखौ नुवा आरो ना बिदि जादों मडेरेटर गैया बिदिनो लाबु थेंक इउ ओमफ्राय मिनिबाय हास्राहाय ओमफ्राय आयु गानाबोनो आदसा औ दहाय आं बे आंनि भिडिअ दं आरो ना लास्टआवहाय गाहायाव दं चेक खालामबा मोनगोन आरो ना आं एलबाम खालामनायमोन आरो बिनानावखौ लानानै ब्रो आपको सिखाते सिखाते मैं भूल जाएगा रहने तो ना नहीं भूल नहीं जाएगा भूल होगा तो मैं
Uh, कुछ भी नहीं any no problem bro no problem मा ओंख्रि दिनै एक्टर होनदों आरोना जोंहा दालिसोमोन ओमफ्राय गुमा गोथाव बाथोन ओमफ्राय मैथा बाथोनबाव जोंहा ओमफ्राय नोंहालाय आं नोंनियाव दहाय जे माबादोंमोन आरोना मा होनोमोनलाय कमेन्टखौहाय सोंबाय थादोंमोन नोंसिना मा ओंख्रि जाखो थाङा कमेन्टआ हाबैया ओमफ्राय आब' थाथ'दो आं भिलेज आगैनाव दसे थांनि बाय बाय गुड नाइट अल औ दे आंबो थांसै आरोना आंना गल गल जादों आरोखि ओंखायनो आंबो बारा गोबाव होनाय नंला आरो इमरान हासराय ओमफ्राय इमरान पाठन हासराय बाय आबै मादै होनदों आरोना औ आब' फि मा ओंख्रि जाखो बे फिया आलदासोबाव आबैया आलदाबाव फिया बे आलदाबाव आरोना सानै बिसोरो बे आलदा आलदा चेनेल दं आरोना आं खनसेनो ज'सो नंदोंमोन आलदा आलदासो आरो आगोलावहाय ओके बोला था जी हाँ बोलो जी हाँ कोई प्रॉब्लम नहीं है बोलने के लिए कुछ नो प्रॉब्लम ओमफ्राय अ हाय दसे होनदो औ अके बाय बाय आबै थेंक इउ सम होफैनायनि थाखाय हा बलाथा ओमफ्राय प्रिया एस आगै दालि आलु आगै होनदों आदसा बाय बाय आरो नोंबो बाय बाय दे आब'आ गोथाव होनदों आरोना इमरान हासराय नों दोनबा ओंखाम जासै आं नै ओंखाम जानोसै आरोना औ दे औ मिथियो आं थब्ल' होनदों आदसा अके बलाथा जी हाँ इमरान होमबा दे बाय लादो इमरान पाठन थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए आपको स्वागत है और अभी मैं एलबी रखने वाला हूँ कोई किसी को खराब मत कोई बोलता है ना कोई कुछ बोल रहा है ना बोलेगा तो कुछ खराब मत ओमफ्राय जोंहा ओ देना ओके बोला था पता नहीं बोलने का सर इमरान अच्छा इमरान बोलेगा तो सभी को पता है ना इमरान ओके इमरान पाठन इमरान बोलेगा तो हो सभी मालूम पड़ेगा ना सभी मालूम है ओमफ्राय फामि दे आं लाखिथ'नोसै होमबालाय ना ओमफ्राय दा लोगो मोनलायसिगोन आरोना जोंहा भिलेज बाजेनावहाय रायज्लायनोसै अब्लाबो आं बिराद मोजां मोनो नोंखौ बयनिफ्रायबो साबसिन हामसिन आंगो महरै सायख'नानै लाबाय आरोना नोंखौ फामि आं जेबो बुंनो हाया आरोना गोसो गोरबोआव दंसै आरोना अननाय आरो मोजां मोननाय सोरबाफोर दंफैयोबा खोनासिगोन बे जेबो नङा न' प्रब्लेम लाइफआव गोजोन थानो थाखाय नङा होमबाना फामि नोंगौ थब्ल' होनदों आदसा नोंगौ सोंबावो दे फामि जोबोद मोजां मोनो अब्लाबो मानो गोसोआ बावनो हाया जिउयै माहामै 41 मिनिटल' थानोसै आं ना खोनाना बाजार खालामबा जागोन सेन्देल माला इमरान पाठक थैंक यू सो मच मुझे एलबी रखने वाला है अभी विलेज लाइव वीडियो लाइव डाल दिया है ना इधर जाना पड़ेगा थोड़ा सा नहीं जाएगा तो मुझे को भी थोड़ा खराब मिल जाएगा वो इसके लिए जाना पड़ेगा थोड़ा से बात करना पड़ेगा अभी बाद में सो जाएगा ना और कल काम करना पड़ेगा बहुत काम पे है जमीन में धान काट के लेके आना पड़ेगा बुक करना पड़ेगा और खाना पीना पड़ेगा बहुत काम है गाँव पे इसके लिए सोने के लिए टाइम आराम से सो जाना पड़ेगा ओमफ्राय मेगन सायो गोसा थायो ओरैनोबा थब्ल' सिसि जाना थाङो बुजिया
हालाहाय ओरैसो आरोना। अब्लाबो जों सानैनि नोजोरावहाय आदसा गल गल जाबाय। इमरान थेंक इउ। गाबोनबा आंनियाव सफैनो सफैयो थांनो हागोन आरोना। ओमफ्राय साहा लोंनाय समावबाबो थांनो हागोन आरोखि। आङो थाब सिखारखाया नालाय, माने मोसौ थोसौ खाहैनांगौ जायो, लांफानांगौ जायो। बाय इमरान बोला है समायना ब्लग ने आपको। थेंक इउ इमरान, थैंक यू सो मच। बाय बाय, गुड नाइट। नेक्स्ट लाइव स्ट्रीम में मेट करेगा सभी लोग को। ओके, बाय बाय, गुड नाइट, सी स्वीट ड्रिम। ओमफ्राय जोंहा बाय बाय। फामि दे बाय बाय लादो, नोंबो बाय बाय खालामदो दे। बाय बाय, बाय बाय, बाय बाय। सभी को बाय बाय कर दिया है। बाय बाय, बाय बाय। फामि बाय बाय। फामि दे बाय बाय। बाय बाय। लिसनार हानांगौ एसे बाय। गुड नाइट, गुड नाइट। फामि दे बाय बाय।